Good morning and welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै। स' दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे नि माने फांनैसो दंफां लाबोदों आङो। स' बेखौनो माने नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों आरोना। स' जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों, स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होनना आसा खालामो। मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय माबायदि मा जादों माने कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। स' नायलांबाय थादो आरोना, आं जागायनोसै भिडिअखौ। बिदिब्ला नै बेनो आरोना गायगोना फांनैसो गायगोन दालाय बारिथिं।
थाइनैल'सो नामा? अ थाइथाम, थाइनै, थाइथाम, थाइब्रै, थाइबा। मा जाखो? खैजोमा नामा? दाउ गलारा नै गोलैसिगोन। बार गोसा फैबाथाय खेंख्रा जाना दङ। उरे बाबा रे नै नाइरें ना मा होनना बुङो बेखौ? नाइरें नाइरेंबो नंद्रायालै मा होनना बुङो आं मिथिला आरो गिदिर गिदिर जायो। बिबारा मा बिबार होनना बुङो एसे गोलाव जाना एसे गरमखा। Pina bro Pina oi mau hamna dong ya Pina ayo goromau cet mau hamna dong ya uci Suli Pina cet duguin situ Pina pai Suli Pina hare mau singo hamna dong ya goromau handset Pina Pina dong Pina handset Pina handset aiting hor aiting nong aiting masih ting hor deh Pina handset nong aiting hor aiting hor niting handset Pina handset uti deh jamba uti ni badu be miथिखायो नोंखौ आङो मा दे हेलेंना थाबावद आरो जिगा जादिनो uti Pina deh uti Pina Pina उन्दुनो खादा नामा नोंखौ Pina बिबार बारदों नै बरिया बिबार बारदों आरो मालाबा खिथिगोन आं बिबार बारनायफोरखौ बरियानो ओमफ्राय नै बिबाराबो जा मोजां बारना दोङो मा बिबार होनना बुङोलै बेखौ रान्दिनि ना मा होनना बुङो आगोलनि मानसिफोरासो बुङो ना रान्दिनि बिबार माने ओंखाम संनो टाइमावसो माने बारनाय आरोना उनाव आरो हर जाबाथाय माबा जाफिनो आरोना
जा गरमदो गायखांबाय आरो ना एकदा सान्दुं गोसा आयै केमेरामेना आंना माबा बिमायासो आरो ना माने मादारा स' थेंक इउ स' माच केमेराखौ हमनानै थाखाय सान्दुं गोसायाव आयै गरम गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय